फ्रेंड्स बरायबाय बड'जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दिनै राङारि अनसुंथाइनि सायाव मोनसे बिग आपडेट लाना फैदों। गोबांथार प्रब्लेम जादों आरो जागासिनो दं जानांगौ आरो जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियार जायो। बेनो जाबाय पिएम किसाननि फन नाम्बारा माने एक्टिभ जायाखै, लोगोसे स्टेटास नायनो हायाखै। बेबायदि प्रब्लेम जादों जे जुदि नायनो हायाबा नोङो रां मोनगोन ना मोना, हाबदोंना हाबाखै, गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हानाय नङा। स' बेखौ माबोरै राहा दङ बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो लोगोसे अरुणोदय 3.0 स्किमखौहाय लन्च खालामबाय। दा बिनिनो गोबांथार माखासे जाहोनाव गोबांथार माने माखासे आन्दायगासिनो दङ। फर्म साबमिट खालामफैदों आरो लोगोसे बोरै खालामदों, बबेनिफ्राय मोनदों, बे नंखाय फर्मखौ बोरै मोनदों, दा बिनि सायाव डिटेल्सखौ गुवारै डिसकास खालामगोन। दा बेखायनो एसे टाइम हो आरो भिडिअ नायजोब, अब्लासो नोंथांमोना बयबो क्लियार जागोन। जाय नोंथांमोना बड'जब इनफो इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो सरकारि लन स्किमनि सायाव आरो लोगोसे साख्रिनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट बर' रावजों आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। दा गोबाव खालामा, जों थांग्रोनो फार्स्टआवनो पिएम किसाननि मानोना फैसा हाबनाय डेटखौ फोसावबाय, बेयाव जों डिटेल्सखौ नायग्रोनोसै। दा जोङो पिएम किसाननि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो फैसाया एबा नोंथांमोननि राङारि अनसुंथाइया जोंहा 18 किस्ति एबा 18थि किस्तिया सोसिगोन। बेनो जाबाय जोंहा 5 अक्ट'बराव। दा दुर्गा फुजानि सिगां नोंथांमोना पिएम किसान रांखौ मोनसिगोन। बेनो जाबाय 2,000निफ्राय जागायनानै 4,000 गाहाम एबा 6,000 गाहाम नोंथांमोना एकाउन्टाव मोननाय जासिगोन आरो। दा बेखौ मोननो नोंथांमोना जायनि एकाउन्टआ गासैबो एक्टिभखा मोनखागोन आरो जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोनाबो मोनगोन आरो जायफ्रा गोदान एप्लाइ खालामनानै अफिसियेलि एप्रुभ जाबायबा नोंथांमोनाबो बेखौ मोनगोन आरो। नाथाय मोनसे बाथ्रा, दा बेखौ जों नायनोबा स्टेटासखौ नायनो हायोना, बेखौ नायनायाव गोबांथार प्रब्लेम जागासिनो दङ। दा बेखायनो जों बे इउआर स्टेटासाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना जेब्लायबो पिएम किसाननि मोनसे आइडि थायोना, बे आइडिखौ बावहोनांगौ। बेनिफ्राय नैबे नाम्बारा खेबसाखौ बावहोनानै गेट अटिपि होनांगौ। अब्ला नोंनाव अटिपि थांगोन। स' बे अटिपिआ ओरैबायदि प्रब्लेम जादों, नोंथांमोना जाय मबाइल नाम्बारा पिएम किसानाव लिंक दंमोन बेयाव थाङाबो जानो हागौ, मानोना थाङाखै। ओरैबायदि बाथ्रा, पिएम किसाननि मबाइल नाम्बारा एक्सट्रा दङ लिंकआ, आरो लोगोसे आधार कार्डनि लिंकआ एक्सट्रा दङ फन नाम्बारा। स' बेनिफ्राय बबेयाव थांदों होनोबा अटिपिआ जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक दं बेयावसो थांदों। अके, पिएम किसानाव डाइरेक्ट थाङाखै, माने डुप्लिकेट जाना दं एबा मोननै खायसेया डाबल लिंक जाना दं नालाय। बेखायनो नोंथांमोना नैबे आधार कार्डआव जाय मबाइल नाम्बारा बे लिंक दङ बेयावसो अटिपि थांगोन, होमबासो नोंथांमोना मोनगोन आरो अटिपिखौ। अके, होमबासो जोङो स्टेटासखौ नायनो हागोन। स' बेखायनो बेबायदि प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना आधार कार्डआव थानाय मबाइल नाम्बारावसो अटिपिखौ नायनांगोन आरो बे अटिपिआ 10 मिनिट्स भेलिडिटि थायो। बेखौ बे समनि गेजेरावनो नोंथांमोना होबासो मोनगोन आरो। अके, स' बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामबाय। जुदि आइडियानो गैलाबा नोंथांमोना अब्ला नैबे अपसन दङना, बेयाव क्लिक खालामनांगौ आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि आधार कार्ड नाम्बारखौ बावहोदो। अके, बेयाव थुनानै जुदि आधार कार्ड नाम्बार गोसो गैयाबा मबाइल नाम्बार लिंक थानाय बेखौ बावहोदो। बेनिफ्राय खेबसा खदा बावहोनानै गेट अटिपि होनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बाराव थांगोन, बेनिफ्राय आइडिखौ नोंथांमोना मोनगोन आरो। अके, दा जों अरुणोदयआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नांथारगौ डकुमेन्ट्सआ जाबाय नोंथांमोना नाम्बार 8आ जाबाय रेशन कार्डआ कम्पालसरि नांगोन। बेखायनो दायो रेशन कार्डनि खामानि सोलिगासिनो दङ। एजेन्टफोरजों खबर लादो, जायनोखि माइरं होयो बिथांमोनजों खबर लादो। फर्म साबमिटआ जागासिनो दङ, नोंथांमोना बेखौ खालामग्रोदो आरो बेखौ खालामनाय लोगो लोगोसो रेशन कार्ड मोनसेजों रेशन कार्ड मोनसे आइडिजोंहाय नोंथांमोना मोनसेल' अरुणोदय मोनगोन आरो न'खराव। अके, बेखौ जों मिन्थिबाय। जुदि न'खरावनो मोननै रेशन कार्ड दङबा नोंथांमोना जुदि आलदा जाबायबा, जुदा जाबायबा नोंथांमोना मोननै मोनगोन, बे रोखा जेबो नङा। नाथाय मोनसे रेशन कार्डनि एगेन्स्टआवहाय खालि मोनसेल' अरुणोदय मोनगोन आरो, बेखौ जों मिन्थिबाय। बेनो जाबाय 3.0आ। अके, स' बिनिफ्राय इनकाम सार्टिफिकेटआ नांथारगोन। अके, बेखौ थाबैनो खालामना ला, नङाबा गोबावथार माने जायो नालाय, सार्कोल अफिसाव गोबाव माने टाइम लायो। बेखायनो थाबनो खालामना लायोबा जोबोर मोजां। स' बेखायनो बेखौ खालामनोबा नोंथांमोना खाजोना रसिदा, लेन्ड रसिदा बेखौ लांथारनांगोन। गभर्नमेन्ट सार्टिफिकेट, बेनिफ्राय खाजोना रसिद लांनानै नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट दिहुननो हायो सार्कोल अफिसाव। अके, स' बेनिफ्राय रेशन कार्ड, भटार कार्ड, आधार कार्ड, बेंक पासबुकआ बेखौ नांथारगोन आरो फट'कपिस नांगोन, बेखौ जों मिन्थिबाय। स' बेखौ जों मिन्थिबाय आरो बियो दाखालिसो 19 सेप्तेम्बरावसो बेखौहाय 3.0खौ लन्च खालामदों आरो लन्च खालामग्रोमोना माखासे प्रसेस गभर्नमेन्टनि अफिस लेभेलाव सोलियो, नाथाय पाब्लिकनि गेजेराव बे सोलिथ'वा। मानोना अफिस लेभेलाव खामानि जाग्रोनानैसो जेब्ला साक्सेस जायो अब्लासो बेखौ बिसिडिसि लेभेलाव फर्मखौ हरगोन एबा गाव पन्चायत लेभेलाव हरगोन आरो ब्लकनिफ्राय। अके, दा फार्स्टआव डाइरेक्ट मेन फर्मखौ हरा। फार्स्टआव जोंहा मोनसे चेकलिस्ट खोनायो नोंथांमोना। दा बे चेकलिस्टखौ हरग्रोगोन जे बेनिफिसारिया सैथो नंगौना नङा एबा थागिबि नंगौना नङा एबा इलिजिबोल नंगौना नङा। जुदि इलिजिबोल जाबायबा चेकलिस्ट खालामनानै फिन खनसेबाव भेरिफाइ खालामनानै लास्टआव बेनो जाबाय मेन फर्मखौहाय नोंथांमोननो हरनाय जायो आरो बेयाव एग्रिमेन्ट खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ एग्रिमेन्ट खालामनानै एप्रुभ खालामनानै बेखौहाय डिसि अफिसाव हरगोन। डिसिनिफ्राय हमना ला स्टेटआव हरगोन, बेनिफ्राय एप्रुभ खालामनानै नोंथांमोना मोननो गोनां रां हमना ला 750 नोंथांमोना हमना ला 10 थारिखनिफ्राय 12 थारिखनि जायखिजाया दाननि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्ट
एकाउन्टआव रांखौ सोनाय जायो अके बेखौ जों मिन्थिबाय देन फर्मा डुप्लिकेट फैगासिनो दङ बेखौ बोरै खालामदों सोर मोनदों दानिया फैबाय गुवारै डिसकास खालामसै दा जायफ्रा गामि ओनसोलाव दङ नोंथांमोना ओरैबायदि फर्म साबमिट खालामफैदों बेबायदि कन्डिशनाव दङ बेबायदि मोनदों जाथायखौहाय दा बे फर्मा सिगांनिसो बे नङा अके बे जाबाय 1.0 निसो जेराव बै समाव चिफ मिनिस्टार दङमोन बेनो जाबाय जोंहा सर्बानन्द सनोवाल अके बेनिफ्राय हिमन्तआ जाहैबाय फाइनेन्स मिनिस्टारमोन दानि अरुणोदयनि फर्मा बेबायदि नङा जुदि नोंथांमोना बेखौ खालामदोंबा डाउनलड खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामनो नाजादोंबा बे गासैबो नंखायसो बेयो जानाय नङा स' बेखायनो बिथांमोना बुंनाय बादिबा बेखौहाय अनलाइन दखाननिफ्राय डाउनलड खालामनानै बिथांमोना लाबोदों होनना बुंदों नाथाय बे जानाय नङा बे एक्सेप्ट नङा आरो जेब्ला अरुणोदयआ होखागोन ना अब्लाथाय मा गोदान सिम्बल फैगोन गोदान डिजाइन फैगोन आरो बेयाव सिल स्टाम्प गासैबो थागोन अफिस लेभेलनिफ्राय अब्लासो माने एक्सेप्ट जागोन आरो स' रावबो डुप्लिकेट खालामनो हाया बेखायनो जुदि नोंथांमोना नैबे फर्म फिलआप खालामदोंबा बे जानाय नङा स' बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट